नैबे भिडिअ नुनाय दालाङा 22 नं कक्लाबारि समस्तिनि आरो 43 नं सापागुरि समस्तिनि बेन्दोङाव थानाय फुंबिलि हालामनि दालां। बे दालाङा गोबां बोसोरनिफ्रायनो जोङो रायजोआ भुगिबोनांबाय दङ। दिनैहाय बिटिआरनि CM प्रमद बर'आ बे कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो देरहानानै CM जाबाय आरो इउजि ब्रह्म बिथाङाबो बे सापागुरि समस्तिनिफ्रायनो देरहालांनानै बिथाङाबो आसाम केबिनेटनि सासे मिनिस्टार जाबाय। दा जोङो बिथांमोननि मिनिस्टार जानाय आरो CM जानाय थालायनाय समस्तियावनो दिनैसिमबो बेबायदि दालां थायोबा जोबोद दुखुनांथाव। बिथांमोनहा सरखारनिफ्राय जेबो बेफोरबायदि फान्ड लाबोनानै बा खामानि मावनो हायाखै नामा? दा मावनो हाया नामा? बिथांमोना सिगाङो हाग्रामा महिलारि बिथाङा गायसननानै गालांनाय जि दालां बेखौ बिथांमोना केन्सेल खालामनानै गावसोर बानायनो होननानै गोदान इस्टिमेट बानायफिननानै लुदोंमोन। थांनाय बोसोराव दैबानाजों बिसोरनि जिखिनि लुनाया दैबानाजों थांफानानै फेलुर जादों आरो देग्लायबो लुनो होननानै बिथांमोना नै दा एसे बानायबाय दं। दिनैहाय दैज्लां सफैलाय लांबाय आरो बिथांमोना नैबे दालांखौबो एसे मेरामतिबो बानायनानै होआखै, बेखौ रायजोआनो बानायबाय थायो। दा बिथांमोना नैबे दालाङा ओंखारसान्दि नैबे दालांखौ मावनानै होयोबा मोजां जायो आरो बिथांमोना MCLA बिथाङाबो मन्टु बर' दा बिथाङाबो जोंनि बेयाव दालांखौ नायफैया आरो CMआबोथ' अबाव फैनो, मिनिस्टार बाबुआबोथ' गैया फैया। जोबोद खस्थ' नै जोंहा आयंआ माबायदि बारनांदों नायदो। थांलाय फैलाय लामानि थाखाय जोंहा बे दालां गंसेया जोबोद गोनां। बेयाव 1 सेकेन्डबो मानसि थाथ'वा होननाय बायदि जायो। बे दालाङा माने रेस्टखौनो मोना, थांलाय फैलाय बिराद मानसि थाबायो बेजों। बेयाव गोबां गामि दङ, गामि 4, 5 आरो गुबुन गुबुन गामिफोरनियाबो बेजोंनो थांलाय फैलाय खालामो। नाय सासे आयंआ बारनाय लोगो लोगो सासे मोनफैलायबाय मैगं लानानै आरो ओरै सानजानिफ्राय थांनाय दङ। दा दुखुनांथाव, मावनानै होयोबा मोजां जायो आरो थाबनो दिहुनना होयोबा। दा बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायनाय थाबाय, मावोबा मोजां जायो, गोख्रैनो मावनांगौ।